फैगौ 2024 नि लकसभा बिसायख'थिनि थाखाय गोख्रोङै साखाफारा नेशनेल डेमोक्रेटिक एलायन्स सुंद'यै एनडीए दोलोआ एनडीए नि बे गोनांथार मेलावनो बाहागो लाहैदों यूपीपीएल दोलोनिफ्राय बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ दिनै गोदान दिल्लीयाव गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीनि बाहागो लानायाव एनडीए दोलोनि मोनसे गोनांथार जुथाइ मेला जानानै थाङो। बे गेदेर मेलावनो हादरनि गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि आरो बिटिआर हालामनिफ्राय प्रमद बर'नि दैदेननाय यूपीपीएल दोलोआबो बाहागो लानो खाबु मोनदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बीजेपी यूपीपीएल निफ्राय लानानै गासै मोन 38 राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लादों। मख'नो गोनांदि एनडीए आव हाबनानै प्रमद बर'नि दैदेननाय यूपीपीएल दोलोआ बे खेबनि फैगौ लकसभा बिसायख'थिखौ गेलेगोन। बड'लेण्ड हालामनिफ्राय ओनसोलारि राजखान्थि दोलो हिसाबै यूपीपीएलआ दायो एनडीए जों जोबोर मोजां सोमोन्दोआव दं। जायनि थाखाय बिटिआर सरकारखौ दैदेननाय यूपीपीएल दोलोआ दिनैनि एनडीए नि गेदेर मेलाव बाहागो लानो खाबु मोनदों। गुबुन फारसेथिं मिजिंनि लामाखौ नेबाय थानाय हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बीपीएफ दोलोआ एनडीए नि गेदेर मेलाव बाहागो लानो खाबु मोनासै। बबेखानि बीपीएफआ एनडीए दोलोनि बायजोआव थानांबाय। थारैनो हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बीपीएफ दोलोखौ एनडीए नि मेलाव बाहागो लागोन होननानै आसामनि राजखान्थि मलाव गोबां सावरायबाय थानाय जादोंमोन। नाथाय बीपीएफ दोलोनि साननाय हास्थायनाय सिमांनि मिजिंआ फैमाल जालाङो। मख'नो गोनांदि दिनै गोदान दिल्लीयाव जानाय एनडीए नि गेदेर मेलाव बाहागो लाहैनाय मोन 38 दोलोनि दैदेनगिरिफ्रा गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीखौ मान बावनाय आरो बिसायख'थिनि दहाय लानायखौ नुनो मोनदों। थारैनो दिनैनि एनडीए मेलाव बाहागो लानाय राजखान्थि दोलोफ्रा फैगौ लकसभा बिसायख'थियाव बेसेबां मासि देरहागोन बेखौ फैगौ 2024 बोसोरनि बिसायख'थियासो फोरमायगोन। सिक्किम रायजोआव दावबायहैनो